आंनि जयनाजार इउट्यूब चेनेलाव बयखौबो दिनैनि मोनाबिलियावहाय दायो जोङो गिर्जाजोब्बाय मोनानि गिर्जाजोब्बाय दिनै फार्स्ट ओपनिं 7 तारिख 2 मार्च 2025 98 एनुअल कनफारेन्सनि जागासिनो दङ दिनैनिफ्राय शुरु इनिफ्राय देवबार मोनायाव जोबगोन इनिफ्राय आङो जि मोनाब्लाबो आं नोंसिनो देखायनो नाजागासिनो दं अब्ला नायलांबाय थादो अब्ला आं नोंसिनो देखायनि दे बेकग्राउन्डखौ माबायदि साजायदों मोनानायखौ नायनो हागोन अब्ला शुरु खालामनोसै बेनो बिराद मोजां साजायदों गेटआ नैबेनो मैयाहाय जों भिडिअ बानायला माबासोमोन मा होनो वेलकाम टु जिरिक'मोन अनलि दिनैहाय वेलकामल' नुफैबाय नै मोनानानै माने माखासेखौ गारबाय जानो हागौ मैयानि समाव जि जायगा देखायदोंमोन औवायाव लाइट होगोन होननानै खोन्थादोंमोन नैबेनो नायनो हागोन द 98 एनुअल कनफारेन्स BBC जोंनि बर' बाप्टिस्ट चार्चनि थुक्राझाराव जागासिनो दङ नैबे बुस्थुआ जोंनि सभाया जोङो हाबनायसै नैबे सिङावहाय खुन्दै खुलायदोंना देखायनि आङो नै जोंनि आबौआ आं जिखुनु मैयाहाय देखायदोंमोन नोंसिनो नै साइन्टिस्टआ नै ओरैबायदि मोजां इन्जिनियारा जोंनि मावग्राया गासैन जोंनि आबौआ इयावनि डिजाइन साजायनायफोरखौ साननानै बानायनाया नै बे आबौआनो बिराद मोजां मोजां साजायबाय आरो नोंनि थाखायनो बिराद गोबां मानसिफ्रा इयाव समायना मोनसिगोन आरोखि गोसोखौ आरो नोंनि बिनि गेजेराव माबाफोर बुंनो गोसो दं नामा आबौ आङो गुरै खावलायदों बयखौबो फैजानो लुबैदों बेवहाय आत्मायावबो माबागोन जौगागोन आरो मेंनाय देहाफ्राव गोजोनग्लायनायखौ मोनगोन फैनो बयखौबो खावलायनाय जाबाय अके थेंक इउ गोजोननाय थाबाय आबौ लाइट होदों नै बेयाव बिराद मोजां आरो बेजों लोगोसे दाउब'बो साजायदों आरो नै बेयाव नायनो हागोन नै दैया ओरै बोहैगासिनो दङ खुवा खुलायदों बेयावहाय नै बेयाव आरो दैखर दंबावो बेयाव नायनो हाबावगोन नै मा लिरदों बे दंफाङाव आरो ओरै जिरायग्रा गासिनबो दंजोबो नै ओरैबायदि बरिया आरो बेयावनि साजायनायखौ नायनो हागोन नै नोंसोरो माबायदि साजायदों आं देखायगासिनो दं गावबागाव एरियानि नै बेयावहाय साइनबर्ड होनानै होदों नै दिखियाजुलि एरिया ओरैहाय बरपेटा एरिया ओरैहाय बामोनगाव एरिया आरो आमथिका एरिया बेयाव नुनो मोनगोन द नेम अफ एरिया नै बेयावहाय BBC थुक्राझार इनिफ्राय बेयाव गासिबो नाम दङ नै आमथिका एरिया बामोनगाव एरिया बरपेटा एरिया गासिबो बेयाव नाम दंजोबो नुखाबाय जानो हागौ नोंथां आरो बेजों लोगोसे लाइटनाखौ बेबायदि साजायो नाम होनायजों लोगोसे गासैखौबो फ्लेङाखौ बिदि गायनानै दोनदों नै नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ नै बे कापआनो जाहैबाय जोंनिनो साहा लोंग्रा बेजोंनो लाइट होजोबदों नै गासैखौबो बरिया गोजों खालाम नायनो हागोन नुबाय दा नै बरिया गेटखौबो माबायदि साजायदोंनो ओरैबायदि मोजां आरो बे दंफाङाव नै बेबायदि लाइट होना होदों आरो बेयावबो नुखाबाय नै नोंसोरो द 98 एनुअल कनफारेन्स दा बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन नै इयाव औवानि ओरैबायदि मोजां देलायनानै दोनदों साजायदों नायनो हागोन नै बेफोरखौ गोबाङैनो साजायनानै आरो लिरनानै बिबारजों लोगोसे समायना आरो बेयाव मा लिरदों नै नायनो हागोन प्लिज डन्ट टाच मी माने बेखौ दांनो मोना होननानै बुंनाय जादों आरोखि ना आरो दंफां बिफ्रावबो गासैयावबो बिबार आरो डिजाइन बानायनानै होदों नै लाइटजों ओरैबायदि मोजां नुदों क्रुसखौ मानि थाखाय इयाव दोथाबनानै दोनदों नायनो हागोन नै बेयावनो गासैखौबो लिरनानै दोननाय जादों नै बेयाव नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ थेंक इउ नायग्राफोरनि थाखाय बिराद थेंक इउ गोजोननाय थाबाय बेयावहाय अनलि बिसिबां अनलि फर 2 मिनिटल' थानो मोनगोन होननानै बुंदों बेयाव बारा गोबाव थानो मोना फटक लानो मोननानै दाथ' हर जाबाय मानसिया गोबां गैया माने गाबोनसो गोबां जागोन इयाव नायनो हागोन नै ओरै जिरायजोबनो हागोन आमब्रेला दोननानै होदों साथा गिदिर गिदिरनो बेखौ मा होनोथाय बे आमब्रेलाखौथ' आरोबाव दस्रा नामसो बुङोमोन नामा राफा गिदिर गिदिर आरो बेयाव लाइट दाखालनि फाइटारा नै नायनो हागोन आरो रयेल एनफिल्ड नै बेयाव आरो साइन्टिस्टफोर बानायनाय नङा नै बेनो नै ओरैबायदि बरिया बानायबाय बेयावहाय नै ओरैबायदि बरिया मा होदों नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना ओरैबायदि मोजाङै दंफांफ्रा साजायदों आरो नै बेवहाय गारि टायारजों मा खालामदों नै नुबाय न' आरो बेयावबो नायनो हागोन नै नोंथांमोन ओरैबायदि बरिया साजायदों आरो बेयावहाय बुंखादोंमोन मैयानो आंनि भिडिअ'आवहाय अलरेडि बेनिफ्राय बिबारखौ बायनानै लांनो हागोन होननानै बुंदोंमोन जोंनि बिथाङा इयाव फानगासिनो दङ बुंनायजोंलाय मा फोथायनो नायनो हागोन नै बेयावनो लिरनाय दङ बेयाव बायनानै लांनो हागोन इयाव फाननो आरोखि ना नै बे बिबारफोरखौ आरो गोरलैफोर गेलेग्रा दङ नै बेयावहाय बानायबावदों आरो ओरैहाय नै क्रुस दङ बैयावहायबो
आरो मैया जि सानावहाय आं नोंसिनो देखायदोंमोन नै नुबाय बेनोसै दैयाखौ गावनो खावगासिनो दङ नायनो हागोन माने मेचिनजोंहाय बोखोनानै ओरैहाय माबा होजोबदों आरोखि ना गाबोन सानाव आङो साबसिन देखायबावगोन नोंसिनो औवा सिङावहाय लाइटनाखौ बेबायदि होना होदोंनो जि जायगायाव आङो मैया नोंसिनो देखायदोंमोन नै बेयावहाय गासैखौबो नुनो मोनगोन दांखलि आरो ग्लास दङ देलायफैनो हाबावगोन आरोखि ना बेयावहाय अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेयावनो आं फोजोबनाय जाथ'बाय अके सोर मोजां मोनो बेखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै अब्ला नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गुड नाइट